गाइस, फैफिनलायबायलै आङो जोंनि मेदामनि बिमा बिफाखौ लायनो। शंकर नारायण होनो आरो, गोजानथार जायो जायगाया। 1 घन्टा 45 मिनिटसो नांगौ आरो, 1 घन्टानि खाथियावनो। पाहार गोजा, पाहार सा सा हारसिं हारसिं थांबाय आरो, उफाय गैया। नै नायना लाबानो जाबाय नोंथांमोना, मारै पाहार, जिं जिं जा फुरा दंफां गोजा। लामायालाय मोजां, टार्निं आरो बुहुद। बिराद मोजां भिउस आरो, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। ओरैनो थास्लायस्लाय गेजेर गेजेर कारफोरखौबो सालायो आरो, मा खालामनो आरो, ओरैनो जना जाबाथ' मोनजायाना गाइस। बेनिखायनो गेजेर गेजेर कारबो सालायो, जि मोनो बेखौनो सालायो आरो गाइस। बारा गैला, मेदाम लानि न'खौ मोनसिगोन। पाहार गोजौथार, पाहार गोजौआव न'आ। बेनिफ्राय आरो एसे थांबावनांगौ आरो, 1-2 किल'मिटारसो। नै गाइस, मा खालामनो आरो, हारसिं हारसिं थांबाय आरो सालायनानै। गेजेर गेजेर आरो गारिफोरखौनो सालायो आरो, उफाय गैया आरो, जना थानाथ' लाब गैया नासाय। मोनहैसिगोन आरो मेदाम लानि न'खौ।